हेलौ लोगोफोर, दिनै आं थांनो मोनदों सुनिबार सानजों लोब्बा लाखिनानै अमा बेदर आरो जोगोनारजों ओंख्रि संनाय दिन्थिनो नागिरदों। बेबो जाहैबाय जोगोनार। बेखौ जोङो सुनिबार बाजारनिफ्राय लाना फैनाय जादों। जों फार्स्टआवहाय जोङो मैगंखिनिखौ रेडि खालामना लानाय जायो। अमा बेदरजों ओमफ्राय जोगोनारजों संनो होननानै माने मा जायो जोंनि फेरगथिं जोगोनारखौ मेक्सिमाम जोगोनार होननानै बुङा आरो लाव होननानै बुंब्लासो मोनथिनाय जायो। जायखिजाया जोगोनारानो लावआनो होन महरै जों जानो हायो। बेथिंजाय जोंहा एमजि फंबाया रसुन आरि बायदिसिना रेडि खालामबाय दङ। आं बिथिंगालि सामब्राम गुफुरखौ रेडि खालामना लानाय जायो। ओमफ्राय बिराद मोजां दुन्दिया मोननाय जादों दिनै। दुन्दियाजों आरो बांद्राय गोथाव जागोन होनना सानना लानाय जादों। जों रेडि खालामबाय दं आरोना। लोगो लोगोनो जों संगित फंबाया बानलुखौ गोसो होना देदों आरो गोथावै जानांगौ जेराव खस्थ' खालामबाय दं। लासै लासै जानाय लोंनाय जगार खालामना लानाय जायो। ओमफ्राय फारसेथिंथ' जोङो अमा बेदरखौ लाखिनाय जादों। नैबे अमा बेदर, नैबे दुन्दिया, सामब्राम गुफुर, ओमफ्राय लाव लोगो जोङो सारायखौ रेडि खालामनाय जायो। लोगोसे बेदरखौ खाथियाव खनसे आरो एखेबावदों। जायजों नोंथांमोना लुबैनाङा नोंथांमोना दुन्दियाखौ माबोरै सङो। फार्स्टआव जों थावखौ होना लानाय जाबाय आरोना। थाव गुबै साराय थाव होनानै बुंनाय जायो आरो थावखौ जेसेनो गरम खालामना लानो हायो अब्लानो मोजां बेदराव नांथाया आरो बांद्राय गुदुं खालामना लानो हायो। आं दायो बेदरखौ मोजाङै दुङोब्ला होनो नागिरबाय। खेराइखौ जों हानायसिम गुदुं खालामना लानाय जादों जाहाथे बेवहाय नांथाया। नांथानो नागिरला आरोना लथ्र' लथ्र' जायो। ओमफ्राय पियासखौ मानो होनाय जायाखै होनोब्ला पियास सामब्राम गोजाखौ होना लायोब्ला एवग्रोना लायोब्ला बेयो खामो, अब्लाना ख'ख्राया जायो। बेनि उनावहाय जोङो बानलु आरो सामब्राम गुफुर देनायखौ होना लानाय जायो। होनानै बिदिनो मोजाङै मिक्स खालामना लाग्रोदों आरोना देनानै गोथाव खालामनाय दं आरोना। बिदिनो सामब्राम गोजा गासिखौबो बिदि एवना होयो आरो दान्दिसे सम एवनायनि उनाव लानाय जायो आरोना। मोजां मोननाय जायो आरो मैगंखौ जों होनाय जायासै, नाखौ जों एबार होनाय जाबाय। मिक्स खालामना लानानै आरो खोबबावगोन आरो खोबहाबनानै दोनोब्ला जेब्ला आलु आरो जोगोनार रुइनानै बेखौहाय जोङो खोबना दोननायनि उनाव आरो जोङो मा खालामो हालदै होनो थाखाय जोङो रेडि खालामबाय आरो हालदै होना लानोसै होना लागोन।
माने खोबनानै जोङो लाखिनाय जागोन आरो साननो हागौ जोंहा आइजो माहारिफ्रा हौवासाफोरनि एरनाय संनाय बा केमिस्ट्रि गोरोबा मोननो हागौ आरो थांनो मोनसे एखे राहायावनो एखे रोखोमनि संनायनि मोनसे मिक्सानो जागोन आरो ना जायखिजाया बेनि संनायनि थारिखा एसे आलादा रोखोमनि जानो हागौ बेजों खोथा गैया जोंखौ मालाबा हौवा माहारिफ्रा संनायखौ सोलोंना लानो हायो न'खरनि बिपद आफदावहाय मदद मोनो आरो बयबो सोलोंना लानाया मोजां बबे मारै जालाबायो होनबाना बेमार आजार जायोब्ला जोङो बेखौ मदद खालामनो हायो आरो दान्दिसे समफ्राव होननानै बेखौनो नायलायदों होनदों आरो बेखौनो जानोसै दान्दिसे समनि उनाव जोङो दै होसिगोन मिक्स खालामना लादों मोनहांदोंसै आरो मिक्स खालामनाया मोजां जायोबा कट जानो नागिरो बांसिना जों दैखौ होनोसै दैखौ खनसेनो होनाय जादों एसे होबाय थास्लायस्लाय खनसेनो होनायावहाय जोंहा खामानिया एसे थाबै जादों आरो एसे नांगौ दैया जोंना मानसिफ्रा बुरजाथार नालाय सुनिबाराव मथा मथि जोंना 15 जनसिम ओंखाम जानाय जायो फेमिलिया गिदिरफ्रा जोङो न'खर आफादाव आनसलिक एबसु फिसायावसो नैबे मेथाइखौ बानायगासिनो दं आङो जोंफोराव आनसलिक अफिसावहाय दा बिदिनो नै बेखौ बिदिनो खोबना होबावनाय जादों आरो उनावहाय जों अरखौ दै होखाङोब्ला एसे गोसायै होयोब्ला साबसिन जायो जेराव थाब होनो थाखाय सुबिदा जायो दान्दिसे सम जोङो बिदिनो बेनि उनाव जों नायदोंमोन थाव बेसाद जासिगोन संख्रिखौ मोजां नायनाय जायाखै ओंखायनो संख्रिखौ खनसे टेस्ट खालामना नायनो थाखाय आं लाबाय लोगो खाथियाव एमजिखौबो टेस्ट खालामना नायनो थाखाय खाथियाव फैदों ओमफ्राय नै आं टेस्ट खालामनो लाबोना जों बेखौ टेस्ट खालामनो नागिरदों टेस्ट खालामनायनि उनावहाय संख्रि एसे नांगौनायखाय आङो संख्रिखौ आरो एसे होना लानो नागिरो आरो संख्रि खाथियाव गैयामोन संख्रिखौ एसे खनसे होबावदों आरो होखांनायनि उनाव जोङो खोथिखांनाय जोंहा दुन्दिया मस्लाखौ जों लानोसै आरो नै दुन्दिया सुनिबार बाजारनि दुन्दिया लोगोफोर संनाय खावनाय होनोब्ला आं गोहोम नाङो गोदोनिबा जों बिदिनो ज' ज'यै संनाय खावनाय जानो गोजोननाय मोनो आरो ओरैनो सम थायोब्ला संनायाबो आंनि मोनसे हेबिट माने आङो संनाय खावनाय खालामनानै गाहाम मोनो आरो संनायनि मोनसे कन्टेन्ट भिडिअ लाबोगोन सानदों दंमोन दिनैनिफ्राय नोंथांमोनाव लाना फैयो जोबनायनि उनावहाय जोङो ओंखामखौनो हानोसै आरो नै बरिया खाथियावहाय बिदि स्राय दिहुनना लायो माने मा जायो खनसे दिहुनना लायाब्ला राननायाव प्रब्लेम जानो नागिरो मानो होनोब्ला सानफ्रामबोथ' बेदरखौ जानाय जाया नालाय जेब्ला ना बेदर जानाय जायो बयबो बेखौ मोनजानो लुबैयो बा बयबो मोनजायोब्ला मोजां नङाब्ला फुङाव बोथिसे जानायनि जा समस्या जायोब्ला सानसे थारलायैनो मानसिनि जा परिबेस बे गैया जाना थायो दुखु मोनलायो गाज्रि मोनलायो आरोना बिदिनो बिराद दै सारि फजना लानानै एखे रोखोमनि बिदिनो राननानै होलायदों आरो आं समानानै मोनजालायोब्ला बयबो गोजोनो खुसि जायो जोंनि बाथौखौ मोनजाफेरोब्ला
बयबो सानसेनि थाखाय खामानि मावनो मोनसे परिबेस बानायना लानो हायो बिदिनो जोङो अनलायनानै सोलियो आरो जानाय लोंनायाव हाथा बिथा बयबो नांनानै होयो बिदिनो दिनै शनिबारनिफ्राय जा अमा बेदरजों जोगोनारजों बानायनाय बिनि साक्सेस जायो आरो जाबाय आरो ना दा गरमथार बेनिखायनो थान्दा जायगायाव सुगा होना लानाय जादों थेंक इउ स' माच आंखौ नायनायनि थाखाय धन्यबाद।